थालिर बागान थारुन बायदिसिना गायनानै जिउ रुजु रुमु रायजो जानायखौ नोंथांमोना दंस' खालामनो सानदों नामा? सरकारखौ जोंनि हांखौ जोबस्रांथों। 50 बोसोरसिम आन्दलन नांबाय जोंनो हाखौ नांगौ होननानैनो आरो दिनै जों बिटिआर सुक्ति जानायनि उनाव जों हाखौसो खोमानानै थांदों। प्रमोद बर'खौ आदानि कम्पानिखौ बे उत्तम हाज'वारिखौनो जोङो बे माबा आदानि कम्पानिनि खुन्थिया खालामदों इस्मिट बायनानै जोङो आदानि कम्पानिनि आरो जुदि हायोबा गाबोननो जोङो बेखौ लायनानै बे आर'फारायाव आदानि कम्पानिनि इस्मिट बस्ताजों बायनानै बेखौनो जों लुथेनोसै। आदानि कम्पानिखौ जों उत्तम हाज'वारिखौ सावगोन बेखौनो जों खुन्थिया खालामगोन। जोंनो बे उत्तम हाज'वारिखौसो जोंनो नांगौ। जोंनि गामिखौ मा नुदों बेलाय आगोलनिफ्रायनो बे होनो जोंखौ इंखुर जाग्रा गामि होननानै बुंखायो बिराद बुंखायो आरोखि बियो जोंखौ। खिन्थु जों उत्तम हाज'वारिया जुदि बे आदानि कम्पानिखौ जुदि आलदायाव लाङाबा उत्तम हाज'वारिखौ जों गाबोन लायनानै इस्मिटजों जोङो बेयावनो आदानि कम्पानिनि खुन्थिया बानायगोन जोङो। बेखौ खिन्थु बुजिनानै लाथों आरो बेखौ गाबोननिफ्राय जुदि रायजो राजाफोरजों फैनानै समाधान खालामफैयाबा बे खोथा गाज्रि जागोन। मैयाबो दिपेन बर'आ फैदोंमोन। बिथाङा ससेल' फैनानै आबसु अफिसनिफ्राय किसुमान माने मिडियायाव लेक्सार होनानै थांदों। खारन बिथांखौ आं खावलायनो सानदों सुख दुख रायजो राजानि सुखु दुखुखौ नायनोब्ला बे हानि अबस्थाया मामोन एक्चुअलि मामोन बे हानि अबस्थाया बेखौ साहस दंब्ला बिथांमोना बे ओनसोलाव फैनानै मानो रायजो राजानाव सोंफैयाखै? आरो प्रजेक्टआ जानायनि आगोल जोंनि कयेकजन लकेल लिडार दं। उत्तम हाज'वारि बिथांखौ आं वार्निं होनो सानो नोंथांमोना जुदि आरो नोंथांजों कयेकजन दङ सेला बेला नोंथांमोनहा जुदि एथबां जायगानि डेभेलपखौ सानोमोनब्ला नोंथांमोना मानो रायजो बे प्रजेक्टखौ लाबोनायनि आगोलाव मानो रायजो राजाजों सावरायाखै? नोंथांमोना जबाब होनांगोन बेखौ। नोंथाङा षड़यन्त्र खालामनानै बे गामिनि रायजो राजाखौ लिंहरफालाय सानै साथाम मानसिखौ लांनानै गावबुरा सन्थाखौ बदनाम खालामनाया नोंथाङा गनाय नङा दे। बेखौ नोंथाङा थाल ला। उत्तम हाज'वारि नोंथाङा मोजां मावनो नागाराखै। बे बाखि रेस्ट थानाय आं दहायबो बुंदों जे बाहाय 2000निफ्राय एसेल' हा दङ। बाखि हा रेस्टआवहाय बे माने 1200-1300 बिगानि जिथु बाखि हा दङ बे हायाव जोंनि नैबे ओनसोलनि रायजो राजाफ्रा सोरबा रबार बागान औवा बागान गय बागान थालिर बागान थारुन बायदिसिना गायनानै जिउ रुजु रुमु रायजो जानायखौ नोंथांमोना दंस' खालामनो सानदों नामा? नोंथांमोना बिनि सायाव बिबासना गैया? नोंथांमोना साननो रोङा नामा सुबुं जिउखौ? एथ' बोसोरनिफ्राय 1955 जोंनि बे ओनसोलाव माने जमिनदार आमोलनि आगोलनिफ्राय भारत स्वाधीननि आगोलनिफ्रायनो बे ओनसोलाव रायजो जाफैनाय रायजो राजाखौ नोंथांमोना मा खालामनो सानदों? दिनैहाय जों बिनि थाखायनो आन्दलन नांबाय 50 बोसोरसिम आन्दलन नांबाय जोंनो हाखौ नांगौ होननानैनो आरो दिनै जों बिटिआर सुक्ति जानायनि उनाव जों हाखौसो खोमानानै थांदों। बे मानि खामानि बेलाय मा खामानि बे? नोंथांमोनखौ जबाब होनांगोन दे। आं बेखिनिखौ बुंनांगोन आरो जोङो जोबनायाव बेखौनो बुंदों रायजोफ्रा जोंना एकता दं। जों गण आन्दलनखौ लांबाय थागोन। जों साब डिभिजन बिटिसियावबो जों सेक्रेटारियावबो जों आन्दलन खालामगोन आरो नोंथांमोनहा जुदि बेयावबो जर जबस्ति बे थार्मेल पावार प्रजेक्टखौ इनस्टलेसन खालामनो सेस्था खालामोबा खिन्थु जों आयेननि बेब'स्थाथिं थांगोन।